जोङो दिनैहाय मोनसे जायगायाव बेबायदिनो मोनसे न' लुखांनो थाखाय सफैनो हादों। दा जोङो खामानिखौ जागायजेनबाय। जोङो दिनै सानसेयावनो गासैबो न'फोरखौ मावनानै लुखांनानै थांगोन जेबो गैयैनिफ्राय। दा बे समाव मेंनानै फैनाय मानसिफोरखौ जाहोनो लोंहोनो थाखाय संनाय खावनायनि लाहार फाहारबो जाजेनबाय। बेबायदिनो सफैनायजों लोगोसे समायखौ गोबाव खालामालासिनो मावजेनबाय। जोङो हाखरफोरखौ जावजेनबाय मोनसे खुला लांदां फोथाराव। दा गोबाङानो गाव गावनि खामानिखौ बिथांमोना हमजेनबाय जेरै रोंगौ एरैहाय मोनफा मोनफा। दा बेबायदिनो सोरबाया औवा रोगानाय, सोरबाया माप जब लानाय, सोरबाया दुरुं बोनाय, सोरबाया खेंख्रा सिदाखौ नायनाय बेबायदिनो बयबो मावबाय। बे समाव जोंनि गोजौजों मोनसे हेलिकप्टार बिरलांदों। दा बेखौ नुनायानो गोबां बेबायदिनो गावनि रोंगौथिफोरनि गेजेरजों दिनै खामानिफोरखौ औवा सिनखावनाय, औवा सैनाय, बेबायदिनो गोबां गावनि रोंगौथिफोरजों मावदों। सोरबाया हास'दों, खुन्थियाफोर हास'दों। बेबायदिनो मावजेननायजों लोगोसे खुन्थिया सिखांजोबखांनायनि उनाव बिथि खोनायनि हाबाफारिखौबो मावजेनबाय, खोजेनबाय खना फारसेनिफ्राय। गोबां खदालफोरजों बेबायदि हा जावनानै बस्थाफोरजों रोगानायनि गेजेरजों दिनैहाय मोनफा मोनफा जाय जेरै रोंगौ एरै गाव गावनि खामानिखौ रावबो मेङालासिनो मावलांगासिनो दङ। मानोना जों दिनैनो बे न'खौ महर होथारनांगोन। समाया जोंनि थाखाय बारा गैया, बेनिखायनो बेखौ बयबो मावदों। बेबायदिनो न'आ खुन्थिया सिखांनायजों लोगोसे नेना थायालासिनो इन्जुरनि खामानिखौ बिथांमोना मावजेनबायानो, हेबजेनबायानो। बेबायदि औवा सिनखावनानै औवा जेनलाबनि इन्जुरखौ बिसोरो हेबजेनबाय, मावजेनबाय। गोबाङा बिदिनो गोबां रोंगौथि थानाय मानसिफोर बिथांमोना सोरबाया हेल्प खालामदों, सोरबाया हेबदों, सोरबाया गोजाननिफ्राय नायनानै जादोंना जायाखै, सिदा जानाय खेंख्रा जानाय बेफोरखौ दिनैहाय खोन्थागासिनो दङ। जेखियानो जाया बयनिबो आखाइ दङ। दे उखुमखौ लाबोनो थाखाय जोंना थिङा सफैबाय। दा एसे आयंआ खर'आव थिखांनानै थिंखौ लाबोदों। दा गोबाङा दिनै बेखौबो गारिनिफ्राय बोखारना लाबोगासिनो दङ। दा बेखौ दा सम जानायजों लोगोसे सानजौफुनि जे साहा लोंनाय बेयो जागायजेनबाय। गोबां फुंनिफ्रायनो मावनानै मेंबाय, साहा लोंबाय। साहा आरो बिस्कुट, गुदुं साहा, गाइखेर साहा, बिस्कुट लोंनानै जानानै बयबो एकदम देहाखौ गोजोन होनो सेस्था खालामदों। बयबो जिरायदों, रेस्ट लादों, जादों, बयनिबो खुगाया मावदों। आदायाबो जादों जोंना। ओमफ्राय बे समावनो जानाय लोंनायनि गेजेरावनो सोरबा ओंखाराखै, गोजौआवनो जादों। बे समावनो सासे जोंना आदैया गोबां बेबायदि खुसि जादों, मिनिदों। बिनि गोसोआव गोबां रंजानाय दं, बिथाङा मिनिग्लाबदों। बेबायदिनो साहा लोंखांनायनि उनाव आरो गाव गावनि खामानिखौ मावफिननो थाखाय ओरै बयबो खारफिनबाय। बेयाव इन्जुरखौ बिथांमोना गाहायावनो हेब्बाय, हेबखांनानै बेखौ खानाय जासिगोन। बयबो गोसो होनानै मावदों। मानोना खौसेथियाव गोबां बोलो दं। खौसेथि जायोब्ला जेबो मावनो हायै जेबो गैया। बेनिखायनो जोङो खौसे जानांगौ आरो मावनांगौ। बेबायदिनो लासै जोंनि बे न'फोरा बेबायदि महराव फैबाय। जेबो गैयैनिफ्राय दिनै गासिबो 75% खामानियानो जानानै फैबाय गुसुं समनि गेजेरावनो। दा समाय जानायजों लोगोसे 12 बाजिनायजों लोगोसे उदैयाव ओंखाम जानो थाखाय बयबो थांबाय जाग्रा फारसे। बयबो खामानिखौ दोनथ'नानै जानो थाखाय थांगासिनो दङ। बेयाव मोनसे दैसा फिसा दङ, बेखौ बारनानै बे न'खौ लुनाय जादों। दा न' फारसे बयबो जानो ओंखारलांबाय। नैबेयो मोनसे दालां, बेखौ उनावहाय औवानि ब्रिज बानायनाय जागोन, जेन' मानसिफ्रा
आलथुआयैनो थांलाय फैलाय खालामनो हानाय बायदि बेयाव मोनसे दैज्लाङाव दैया बेयाव एसे गिदिरैनो जायो ओंखायनो दालां बानायनांगौ दा जाहोग्रा लोंहोग्राफ्रा ओंखाम खुरनायनि लाहार फाहार खालामजेनबाय आरो गोबां मावनानै मेंनाय मानसिफोरा बेबायदिनो आलियाव लाइन जिरायनानै दिनै जानो थाखाय बयबो रेडि जाबाय जोंना लिडारफ्रा जानो थोगोन ना थोआ होनना सिन्था खालामदोंमोन नाथाय जानाय आहारा माब्ला सफैगोन बेखौ लामा नायनानै बेबायदिनो 5000 मानसिखौ लाइन जिरायहोदोंमोन दा जोंना थोरसि रानफैजेनबाय नै थोरसि फैजेनबाय थोरसि मोनबाय जेला जानायखौबो जों मोनसिगोन जों मोनगोरसिगोन थोरसि रानलांबाय दा पेपारनि थोरसि दा ओंखाम मोनजेनबाय जाबाय बिथांमोना गांनाय उखैनायखौ बिथांमोना सुफुंनो थाखाय जाबाय अमा बेदर दालि आचार बेबायदि ओंख्रिफोर दङ बयबो समान दिनैनि दिनाव बयबो समान रावबो बेयाव स्पेसियेल भिआइपि रावबो गैया एखे थोरसि एखे ओंखामनि ओंखाम एखे थौनि ओंखाम दिनै बेबायदि दिनैनि जानायाव अमा बेदर दालि आचार दालि होबाय जाखांनायनि उनाव बयबो गाव गावनि खामानिखौ मानोना दिनै सान हाबनायनि सिगाङावनो बे न'खौ लुखांनानै जोङो गाव गावनि न' फारसे थांफिनथारनांगौ ओंखायनो बयबो जिरायालासे मेंनायखौ मेंनाय मावदों बयबो जों दिनै खौसेथिखौ नुनो मोन्दों बे हाबाफारिनि गेजेरजों दा जोंहा फ्लरखौ जोङो प्लेन खालामगासिनो दङ इन्जुराबो दुमखांबाय फ्लरखौ जोंहा प्लेन खालामबाय खदालजों सननानै मोनसे आबुं न'नि महर मोनसिगोन दसे मावखांनायनि उनाव मोनसे आबुं न'नि महरा फैसिगोन गमामायैनो समायजों लोगोसे गासै हाबाफारि थिं ओलाबनाय इन्जुर दुमनाय हा खोनाय बेरा बेफोर गासिबो जाजोब्बाय दा नैबेयाव गेटबो खालामबाय बेफोर गासैबो खौसेथि 30-40 जन मानसिजों दिनै गुसुं समनि गेजेराव मोनसे मोजां न' लुनो हाबाय लोगोफोर खौसेथियाव बोलो दङ खौसेथियाव गुबुन दिनै गाव गावनि रोंगौथिफोरजों बे न'खौ लुखांनो हाबाय दा जोङो बे न'खौ लुखांनायनि उनाव जोङो गावबागाव न'फारसे जोङो थांफिनसिगोन दा जेखियानो जाया जोङो बे न'खौ लुयैनि सिगां बे जायगानि महरा बेबायदिमोन मोनसे लांदां फोथार बेयाव जेबो गैयामोन दिनैहाय मानसिनि खौसेथिया गुसुं समनि गेजेरावनो गोबां बेबायदि खामानिफोरखौ मावनो हाबाय नै बेबायदि महर मोनबाय दा गोबाङा दिनै बे न'खौ मावफैबाय खस्थ' खालामबाय बिथांमोननिसिम गिदिर